आरो दिसान्त बरगयारि जनि बसुमतारि सिगाङाव आवगायनो खावलायबाय। दानो बिथांमोना जि राउन्डखौ बिथांमोना खनदों बिनि फिथाइखौ दानो खोन्थानोसै। बेनिखायनो बे समावहाय जोंनि मान होनो गोनां जन कनभेनरखौ खावलायदों दानि राउन्डनि जि रिजाल्ट बेखौ दानो जाहाथे डिक्लेयार होयो। स्ट्रं गोजामोन आरो ना आं मैयानिफ्रायनो बुंदों आंनि बायदिब्ला गासिबो देरहानांगौ ना नाथाय बिदिथ' हाया जाहैबाय। अलरेडि जों सानै दोनखादों बिथांमोननि आखायावसो आरो दानो बे राउन्डनि रिजाल्टखौबो जोङो खोनासंनोसै ने। फ्ल'रि बसुमतारि आखाइ खबना हो बिथांमोना आखाइ खबदों। मिस्टार इराज नार्जारि आखाइ खबना हो। मिस्टार दिसान्त बरगयारि बयबो आखाइ खबना हो दे। बे राउन्डनि थाखाय बिथांमोनानो उथ्रिलांबाय फाइनाल राउन्डआव सफैबाय। बिथांमोननि थाखाय लास्ट राउन्ड मोनसे दंबावो बेखौबो जोङो बिथांमोननिफ्राय जोङो थाबैनो जोङो लाबावगोन। फंबायखौबो हामबायहोदों मोजाङैनो बाहागो लाबाय। बिराद इमारजेन्सिसो बिथाङा बाहागो लादोंमोन थेवब्लाबो मोननै राउन्डखौ बिथाङा फैनानै बे राउन्डआवहाय बिथाङा जिरायथ'बाय। औ आंनि बायदिब्लाथ' गासिबो देरहाखानांगौमोन खिन्थु बिदिथ' जाया जाहैबाय। फंबायखौहाय गोजोननाय लानानै ओंखारलांथ'नो खावलायनाय गावनि जायगायाव थाहैनो खावलायबाय। आखाइ खबना हो दे बाबुनि थाखाय आरो साथाम बादायारिफोरखौ गाव गावनि मासिखौ लाफिननो खावलायनाय जाबाय। जिया साबसिन बेखौ मोननो हास्थाय।
Wow.